से जाहोननि थाखाय जाय जाहोननिखि जोंनि बर' समाज आरो जोंनि बियारतानि जों साफ्रोमबो जोंनि मेम्बार्सफोरखौ दुखु होदों आरो दुखु जों दिनै फोरमायनो गोनां जादों बाध्य जादों बेखायनो जों दिनै बे मिडियायाव ओंखारदों जों साननैनि आगोलाव दानि बर्तमान जाय मेथाइ महरगिरि हिसाबै ओंखारफुनाय आनाया ब्रह्म बिथाङा जितु मेथाइ थाफ्लि बुना जौ लोंनाय जा मेथाइ बर' मेथाइखौ बिथाङा फिउजन खालामनानै भिडिअ गावनि मेथाइ होननानै प्रकाश खालामदों आरो बिथांनि बे दामनायखौ जों नुनो मोनदों मिडियानि गेजेरजों जों खोनादों आरो खोनासंदों जिहेतु बे मेथाइखौ जोङो जोंनि बियारतानिफ्राय थांनाय 2001 मायथाइयाव जों बेखौ गाव गावनि अनसुंथाइ होनानै रैसुमै खबाम भलिउम 1 and 2 जोङो केसेट बानायदोंमोन बै समाव केसेटमोन डिस्क गैयामोन जों बिब्दिहाय आं बै समावहा बे जोंनि बियारता बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि आं जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो आंनि दैदेननायनि गेजेरजोंनो जों माखासे जोंनि महरगिरिनिफ्राय गोदान मेथाइ खनगिरि आरो लोगोसे फक सुबुं मेथाइ जेखौ जोङो खुगा मेथाइ होनना बुङो बे खनगिरि लोगो नांज्लायनानै जों बे रैसुमै खबाम भलिउम 1 2 बे केसेटखौ जों दिहुनदोंमोन आरो बेयावहा जों नुनो मोनदों दा बे केसेटआव थानाय जितु जों दिहुननाय नैबेमोन रैसुमै खबाम बे भलिउम 2 बे भलिउम 2 आव थानाय जितु जोंहा बे खुगा मेथाइ खनगिरिफोरनि बेयाव कालेक्शन दङमोन 8टा मेथाइ दङमोन 8 जना खनदों बेनि गेजेराव साइड बियाव थानाय 1 नाम्बाराव बिमला बर' नार्जि खननाय थाफ्लि बुना जौ लोंनाय बे मेथाइखौ बिथाङा खनदोंमोन दायो जों नुनो मोनदों बे मेथाइखौनो आनाया ब्रह्मआ फिउजन खालामनानै भिडिअ हगारदों जोंहा बेयाव जोंहा आपत्ति दङ बिथांनि सायाव जिहेतु बेखौ जोङो अलरेडि जोंनि बियारताया जाय जोंनि महरगिरिफोरा बे मेथाइफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो थाखाय आर्काइभ खालामनो थाखाय जों बे मेथाइखौ बानिबद्ध खालामदोंमोन रेकर्डिं खालामनानै जोङो दिनैसिम केसेट महरै जों दोनदों आरो बिब्दिनो बे मेथाइया दिनैसिमबो बिथांमोननि नाजानायाव जाय खनगिरि बिथांमोना नाजानानै इउटिउबावबो हेगारदों आरो दासिम सोलिगासिनो दङ जों खननायखौ खोनागासिनो दङ आरो बिथाङा दासिम थांनानै दङ एक्टिभ दाबो मेथाइ खनगासिनो दङ बिथाङा गावनि नाजानायजोंनो बनायगासिनो दङ आरो जोंनि बर' समाजाव बिथांखौ माखासे मानसियानो फ्रायानो सिनायो आरो खोनागासिनो दङ बिथांनि भिउआरखौबो जों नुगासिनो दङ इउटिउबाव अनेक बिथाङाबो भिउआर मोनदों बिब्दि खेत्रआवहा आनाया ब्रह्मआ जोंनि बियारतानिसिम जेबो कनसेन्ट लायाब्लानो आरो खनगिरि लिरगिरि देंखोगिरि बिथांमोननिफ्राय कोनो कनसेन्ट लायाब्लानो बिथाङा बे भिडिअखौ दिहुननायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बिथांखौ जोङो थाबैनो बे मेथाइ इउटिउबाव हगारनायखौ बिथाङा बन्द खालामनांगौ इउटिउबनिफ्राय बिथाङा डिलिट खालामनांगौ नङाब्ला जोंनि बियारताया बिनि सायाव जोङो आयेनगत भाबै जुदि बिथाङा जुदि बेनि खेत्रआव निमाहा लायाब्ला निमाहा बियाब्ला आरो बिथाङा जुदि जोंजों कनसार्न खालामाब्ला जोङो बेखौ जा जोंनि कपिराइटनि अथरिटि दङ बे हिसाबै जोङो आयेनगत भाबै जोङो मुभ खालामनाय जागोन दा बिथांखौ दिनैनिफ्राय लानानै दानिफ्राय लानानै 24 घन्टानि गेजेराव बिथाङा बिनि सोमोन्दै जोंजों कन्टेक्ट खालामनांगौ आरो बिथाङा बेखौ जुदि खालामाब्ला जों बिथांनि सायाव जों जा खालामनांगौ जों बियारताया आरोबाव जोंहा जि सेन्ट्रेल लेभेलाव दङ आं बर्तमान सेन्ट्रेल लेभेलनि भाइस प्रेसिडेन्ट
दिनै जों बे मिडियायावहा जों जिरायजों जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि जोंहा कमिटि दङ जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्ट रजनिकान्त बर' आरो जोंहा फक सिंगार प्रबिन बर' बिथाङा लोगोसे दङ जोङो थाबैनो बेनि सोमोन्दै जोङो सेन्ट्रेल लेभेलसिम जोङो लांगोन आरो सावरायलायदों लायगासिनो जों दङ आरो कन्टेक्ट खालामगासिनो दङ जाहाथे जोङो बे सिगाङावबो जोङो नुनो मोनदों बिथांनि जाफोर बड' फक संखौ जायफ्रा रुंसारि जालांबाय खनगिरिमोननिफ्राय पारमिसन लादों लायाखै जों बेखौ मिथिया जों बेखौ मिन्थिख्लाय जों बुंनो थाङा नाथाय बिथांखौ खालामनाय नुदों माखासे मेथाइखौ फिउजन खालामदों आरो बिथाङा भिउवार्सफोर मोनदों आरो बिथाङा आजावजादोंबो बर' समाजजों नाथाय जोंनि बेबायदि बर'नि जाफोर मेथाइ बेखौ बिथाङा जुदि फिउजन खालामबाय थायोब्ला जोंनि बर'नि घरानाया निस्सय गुलाय गुजाय जागोन आरो जोंहा बे थांना थानाय नङा बेखायनो जोङो बिनि सायाव नोजोर होगासिनो दङ नाथाय जोङो दिनै बेखौ स्पष्ट जों नुनो मोनबाय जे जोंनि बे मेथाइखौ बिथाङा बेबायदि कालेक्ट खालामनानै फिउजन खालामनाया बे जोबोद गोरोन्थि आरो जोबोद दुखुनांथाव बेखायनो आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ गोराहैनो खावलायदों बे मेथाइखौ थाबैनो बिथाङा बे इउटिउबनिफ्राय बोखारनांगौ जों बियारताया फ्राय जोंनि मावथिफ्रानो एसे आर्थिक भाबै जोंहा एसे दुरबल बेखायनो जों एसेबां मिडियायावहाय जों फकासाव फैनो हाया आरो बिब्दिनो जोङो गावनि नाजानायजोंनो बे रैसुमै खबाम बे भलिउम 1-2 बेखौ जों दिहुनदोंमोन 2001 मायथाइयाव आरो 2007 मायथाइयाव जोङो बैराथि अनलि फक बे बर' मेथाइखौ जों प्रिजार्भ आरो आर्काइभ खालामनो थाखाय जोङो मोननै बाव खालामदोंमोन बारलांफा आरो बैराथि जों बेखौ क'क्राझाराव बानिबद्ध खालामदोंमोन नैबे रैसुमै खबामखौ जोङो 2001 मायथाइयाव जोङो गुवाहाटीयाव खालामदोंमोन सूर्य हाजरिका कमप्लेक्स स्टुडिअ खालामदोंमोन जुरुड गुवाहाटी दा गोदोआव जोंनि रेडिअ'हा जितु जोंहा खोब मोजां रेडिअ जिहेतु जोंनो सार्भिस होयोमोन बेवहाय जोङो रेडिअ'हा टाइमफोर सेटिं खालामनाय आरो बेयाव जिफोर प्रग्राम खालामो बे प्रग्रामफोरखौ जोङो माबोरै सेटिं खालामनांगौ बिथांमोनजों टाइम टेबलनि खोथा आरो जोंनि बर' अनुस्थानखौ जिहेतु अनलि 30 मिनिट्सल' होयो बेनि उनाव 45 मिनिट्स जों लाना फैनायनि 1 आवार खालामनायनि जों बेबायदि बेबस्था खालामनो थाखाय जों मेम'रेन्डाम होबोदों आरो बिब्दिनो जोङो खनसे समावहा जोङो बिथांमोनजों नाजावजादों 30 मिनिटनिफ्राय जोङो 45 मिनिट्स 45 मिनिट जोङो सम प्रसार भारतीनि जों गुवाहाटी स्टेशनावहा जों मोननो हादोंमोन आरो बिदिनो जोंनि बे मेथाइफोरखौ पुराना जिफोर सिंगार जोंनिफ्राय आनज्रायलांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि मेथाइफोरखौ जोङो बे रेडिअ'निफ्राय कालेक्ट खालामनानै आर्काइभ बा बिदि प्रिजार्भ खालामनायनि जों बेबस्था लाबोगासिनो दङ बे लेखायैनो जोङो बे बैराथि आरो बारलांफा बे केसेटखौ जोङो क'क्राझाराव जेब्ला बेखौ बानायदोंमोन होमब्ला जोंनो बै समनि दैदेनगिरि बर'नि जायफोर हाग्रामा महिलारि बिथांमोननि समाव थानाय समाव जोंनो आर्थिक एसे सहाय होनानै बेखौ जों बानायनाय जादोंमोन बेनि उनाव आरो जोङो माखासे जोङो हाबाफारि खालामगासिनो दङ जोंनि जिफोर बर'नि घरानाखौ लाखिनो थाखाय आरो बर'नि बिब्दि फक बा मडार्न देंखोगिरिफ्रा माबोरै जोङो जोंनि मर्यादाखौ लाखिनानै बेखौ आगबारिलांनो हागोन मेथाइफोरखौ लाखिलांनो हागोन बिनि बागै जों खामानि मावगासिनो दङ आरो दानि बर्तमाननि खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथांनि अननायावबो थांनाय बोसोरावनो जोंनो डिक्लार होनाय बायदियै जोंनो बियारतानो गेस्ट हाउस आरो जोंनो एसे जोंनि बियारतानि थाखाय मोनसे हल लुनायनि खोथा होदोंमोन आरो बे लेखायैनो बिथाङा जोंनो होबाय मोजांनि बाथ्रा बियो दायो जोंनो हरिनागुरि बावखुंग्रि हाजो सेराव आथिखालनि जि VIP जितु
हस्टेल बानायदों बेनि खाथियावनो जोंनो 3 बिगा हा होबाय 3 बिगा हा होनानै जोंनो RCC बिल्डिं मोनसे होबाय मैया थांनाय याव जोङो बेखौ सातखौ धालिबाय फार्स्ट सातखौ जों धालिनो हादों बिब्दिहै जथेस्थ' जोङो आवगायबोनो हादों 91 नि 10 फेब्रुआरियाव बे दाजानाय बे आफादा दिनैसिमहालागै फैयै जोंनो बिब्दि गावनि निजस्व मोनसे रेस्ट हाउस जिरायनो थाखाय आरो बिब्दि जोंनो मेल मिटिं खालामनो हल बिब्दि लुनो हानायसिम जों मावबोबाय थादों जोंनि गेजेराव जितु जोंहा रेडिअ'हा जोङो प्रसार भारतीयाव बर' सेक्सन होनना बुङो बे बर' सेक्सनाव माखासे गुबुन हारिनिबो दङ जायफोर महरगिरि बर' खनग्रा बिथांमोनाबो जोंनि बे आफादाव दङ दासिमहालागै जोंहा 500निबो बारा जोंनि बेयावहा मेम्बार्स दङ आरो बे बियारताया बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएसनावहा दामगिरिबो दङ फावगिरिफोरबो दङ जायफोरा एप्रुभ प्रसार भारतीजों एप्रुभ जानाय बे आर्टिस्ट महरगिरिफोर गासैजों लोगो नांनानै जों बिब्दि बर'नि थाखाय आरो बर'नि बे देंखोफोरखौ प्रिजार्भ खालामनो थाखाय खामानि मावबोगासिनो दं आरो मावगासिनो दङ बेखौ जोङो नोजोर होबोबाय थादों आरो जोङो नुनानै एसे दुखु नाङो मालाबा आरो जोंबो बिथांमोनजों मालाबा खारफानो लुगैयो मानो होनब्ला बिथांमोनखौसो समाजा बारा आजावो नाथाय जोङो मोनसे जिहेतु जोंहा बियार ताननाय जोङो दङ आरो जोङो एसे दा बैसो जानायखाय जोङो बेखौ बिथांमोनजों गोरोबफानानै बै भिउवार्सखौ बा बिब्दि आजावनायखौ लुगैनानै थांब्ला जोंहाबो गाज्रि जागोन बेखौ नुनानै जोङो एसे हमथा थादों साननाया जोंहा एसे गोथौसिन जानायखाय जों बेफोरखौ हमथादों बेखायनो जोंनि मेथाइफोरखौ जोङो जिफोर जों सोरजियो अनेक सोरजिबाय आंनि बेलायावबो अनेक सोरजिबाय बिथां धीरेश्वर बर' नार्जी बिथाङा अनेक सोरजिबाय देंखो होदों मेथाइ लिरदों बिथाङा साहित्यजों जड़ित असम साहित्य सभाजों जड़ित सानसे समनि बिथाङा डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि जादों 50 बोसोरनि बांसिनालागै बिथाङा साहित्य सभाजों जड़ित जोंनि बर' दोङो जड़ित गतिके बियो जोंनि थाखाय दायो जि बिथाङा गुबुनफोरनि मेथाइ जितु फिउजन खालामनानै खनदों आनाया ब्रह्म दा बियो जोंनि जातिखौ गुबुनजों सरजाबफानानै बिब्दि गाज्रि जिफोर जों मिडियायाव नुनो मोनो गुबुनफोराबो जेबो खालामो बेखौ नुनानै जों दुखु नाङो दा बिथांमोननि जितु सृष्टि बे सृष्टियाव बिब्दिया जायगा मोनामोन एसे एदावलायनाया थायोमोन नाथाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाया बे मार्जितमोन मोनसे हारिनि जि जोंहा दङ बे हारिनि बेखौ लाखिनानैसो जोङो मान मर्यादाखौ लाखिनानैसो जों सोलिदोंमोन आरो खालामबोदोंमोन आरो बिथांमोना बेबायदि खालामनानै गालांदों दानि आथिखालनि जिफोर सिंगारफोर दङ महरगिरिफोर दङ फावगिरिफोर दङ बिथांमोना जिबायदिहै बिथांमोना देखायनो सानो भिउवार्सनि थाखाय बे खिन्थु हारिनि थाखाय एसे खहा गोनां आरो इयुन जेनेरेसना जोङो दानि जितु दङ बेनिख्रुइ बांसिन गाज्रि जाहैगोन बेखौ जों नुनो मोनदों